खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ CJP पार्टी एबा क'क्राझार जनता पार्टीखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा रोजा रोजा सुबुंफोरा एबा सोमावसारगिरिफ्रा बावैसो सिगां गिबि खेबै दिल्लीनि जन्तर मन्तराव पिसफुली प्रटेस्ट खालामखांनायनि उनाव दासान्दि गोबां जायगायावनो नीट पेपार लिक जानाय साबा फरायसाफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानाय आरो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ बिबाननिफ्राय बोखारनांगौनि दाबिखौ लानानै एबा बिबाननिफ्राय रिजाइनेसन होनांगौनि दाबिजों मैया राजस्थाननि जयपुराव गोबां सुबुंफ्रा CJPनि प्रटेस्टआव बाहागो लादोंमोन। नाथाय CJP पार्टीनि गाहाय अभिजित दिपकेखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा सोबानाय जाथाय जालाङो, जाय जाथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थेवब्लाबो बेबादि हेंथा होसेयावबो जों प्रटेस्टखौ फोजोबनो हादों। जयपुरनि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जनता पार्टीनि गाहाय अभिजित दिपके बिथाङा फोरमायथियो। राजस्थाननि जयपुराव बे सोमावसारनायाव दाबि खालामनाय जायो सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइनेसन एबा बिबान एंगारनाय। धर्मेन्द्र प्रधाना थाबैनो सोलोंथाइ मन्त्रिनिफ्राय बिबान एंगारनाय नीट पेपार लिकनि गारांखौ लानानै एबा थांखिनानै क'क्राझार जनता पार्टीनि सोमावसारनाया जानानै थाङो। चिरां जिल्लानि सापागुरिनि तनुरा मुसाहारि आरो दलि मुसाहारिनि फिसाजो पद्मा मुसाहारिया 2023 मायथाइयाव मध्य प्रदेशनि इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्सनिफ्राय अर बिरोंदामिन आरो रैखाथि इन्जिनियारिं आयदायाव ग्रेजुवेट फराफारिखौ फोजोबदोंमोन। बेनि उनाव बियो अइल इन्डिया लिमिटेडआव साख्रि मोननो हायो आरो आथिखालाव अइल्स फायार सार्भिसआव सिनियर इन्जिनियार महरै खामानि मावगासिनो दं। बिथांनि जाफुंसारनाया नखरजों लोगोसे चिरां जिल्लानि सुबुंफोरा पद्मा मुसाहारिनि जाफुंसारनायाव गोग्गानाय मोन्दों। डिब्रुगड़आव सानफ्रोमबो दासान्दि ड्राग्स फालांगिया सोलिगासिनो दं एबा बांगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। अजद होनायनि उनाव पुलिसा गोबां बिबांनि ड्राग्सनि हेंथायै अपारेशन खालामदों आरो गोबां लाख रां जब्द खालामनो हादों। मख'जाथावदि थांनाय सप्तासेनिफ्रायनो जिल्लानि गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं। बेबादिनो मोनसे अपारेशनाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनाय जादों। बे समावनो पुलिसा मैया सानजौफु समावबो डिब्रुगड़ सोहोराव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लादोंमोन। डिब्रुगड़ पुलिसा ड्राग्सनि सायाव सिग्रोमनाय समाव पुलिसा डिब्रुगड़ रेलवे स्टेशननि मोखाङाव थानाय कालीबारी रेसिडेन्सियेल कल'नियाव सिग्रोमदोंमोन आरो पुलिसनि मोनसे हानजाया संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमो आरो मोनसे गिदिर ड्राग्स रेकेटखौ हमनो हायो। जाय अपारेशनाव पुलिसा ड्राग्सजों बुंफबनाय गासै मोन 8 कन्टेनारफोरखौ जब्द खालामो। खौरां मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय ड्राग्सनि लिरथाया 79.55 ग्राम। फारसेथिं पुलिसा गारिनिफ्राय 4,99,710 रांबो जब्द खालामो। लोगोसे मबाइल फन, सिम कार्ड, गोबां बिबांनि सिरिन्ज, सनानि गहेना, रुपानि रां गथा आरो गंब्रै गारिफोरखौबो जब्द खालामनाय जादों। पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय 10 सुबुंखौ हमनो हादों होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। BTC सोलोंथाइ बिफाननि जर'खा हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि आप्लागाव गोजौ फरायसालियाव समृद्धि भजन स्पटा फालिनाय जायो। गाहाय मन्त्रिनि पसन स्ट्रेन्ड बिल्डिं बिथांखिनि सिङाव मैया क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गासै रायजोआवनो हारमनि मिल उइक हाबाफारि मावफुंनाय जायो। बेबादिनो मैया आप्लागाव प्रभिन्सियेलाइज स्कुलाव मोनसे जर'खा हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTCनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो दतमा विधानसभा बियाबनि MLA रबिराम नार्जारिजों लोगोसे बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारी, सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि OST नित्या बिनोद औवारी, गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कुमुद चन्द्र ब्रह्म, लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि फरायसा फरायसुलिफ्राबो बाहागो लायो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDP केडारफोरा जेलाव दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि
2022 नि गेजेराव सुप्रीम कोर्टनि गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उखिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ' जागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उखिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थानो गोनां जादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव, नखरनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै, गारां दिखाङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, एनडिबि, इउबिपिअ आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनि जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जेरावनाखि बिथाङाबो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिमोन। सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आसा खालामो बिथां गेदेमाया जाहाथे जोंनि गेजेराव थाबैनो फैनो हायो। मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्माया गरेस्वरनि बिखायाव खुंजागोन। फैगौ 2027 मायथाइनि फेब्रुवारि दानाव खुंफुंनो थि खालामनाय मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादा मैया बिबानखौ आजावबाय। तामुलपुर जिल्लानि सानजा तामुलपुर दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंनि सिङाव थानाय गरेस्वर बियाब गोथार बाथौ थानसालियाव फैगौ 2027 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानो गोनां मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादा बिबानखौ आजावबाय। सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सुनिराम बर'नि दैदेननाय आरो आफादगिरि कबिन चन्द्र बर'नि आफाद सामलायनाय खेवसालि मेलनि गेजेरजों रायदाव आफादा बिबानखौ गथायो। मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि बिबानखौ आजावो। रायदाव आफादनि मासिगिरि महरै जायगानि एमएलए भिक्टर कुमार दास, मावफुं आफादगिरि बिन'द नार्जारि, गाहाय लिंथुमगिरि महरै धनन्जय बसुमतारी, लोगो नेहाथारि महरै सदानन्द बर'खौ बिबान होनानै मोन 15 दालाय आफाद दानानै मिरु दुलाराय बाथौ गौथुमा रायदाव आफादनि बिबानखौ गथायो। लोगोसेनो मैया मेलाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो गोबां मेलेमजिबि, धोरोम सिबियारि, समाज सिबियारि माइनावफोरा ज'-ज'यै हाबाफारियाव बाहागो लायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे टिभि सिरियालनि फावखुंग्रि गावनि जिउखौ फोजोबनानै लादों एबा गावखौ सुइसाइड खालामनानै गावखौनो गावनि अबथिरा जिउखौ फोजोबनानै लादों। टिभि सिरियालनि फावखुंग्रि सन्चिता उगालेया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मुम्बाइनि नालासपारायाव थानाय गावनि न'आव सारिजों गोदोनायाव दौलें लागायना जिउ फोजोबना लायो। सन्चिताया कुमकुम बागिया, दिलवाली दुल्हा ले आएगी बायदि बायदि मुंदांखा टिभि सिरियालफोराव फाव खालामदोंमोन। थांना थानाय समाव बिथाङा टिभि सिरियालाव गोबांथार फाव खालामनानै सिनायजादोंमोन। नाथाय बिथाङा मानो बेबादि गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लाखो बेनि बागै दासिम खौराङाव मख'नाय जायाखै एबा जाथायखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बिथांनि बैसोआ एबा सन्चितानि बैसोआ दासिम 30 बोसोर जाबायमोन। नाथाय बिथाङा बेबादि गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लानाया नखरजों लोगोसे टिभि सावथुन मुलुगाव मोनसे दुखुनि थासारि सोमजिहोदों।
बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं नखरनो बिटिसि सोरखारनि राङारि अनसुंथाइ दिनै अदालगुरियाव मुंख्लं नखरनो 5 लाख राङै राननानै होदों। मख'जाथावदि अदालगुरि जिल्लानि बिष्णुराभा ख्रिस्टि संघनि नब्लङाव सान 204 मुंख्लं नखरनो बिटिसि खुंथायनिफ्राय साफायाव 5 लाख रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मिरु सोरखारनिफ्राय रां मोननायजों दिनै सान 204 मुंख्लं नखरनो अनसुंथाइखौ राननानै होदों। आद्रा थानाय मुंख्लं नखरनो फारि फारि होलांबाय थागोन होनना फोरमायो बिटिसिनि इएम प्रेस मोसाहारि बिथाङा, जेराव फैगौ 4 बोसोराव फोजोबगोन होननाबो फोरमायो मुंख्लं नखरफोरनो होनाय रांफोरखौ। दिनैनि हाबाफारियाव रिहन दैमारी, त्रिदिप दैमारी, प्रेस मोसाहारि, बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बोसोनगिरि रबिनसन मोसाहारि, अदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि एसएसपि बिथांमोनाबो बाहागो लायो। बिथांमोननि अनगायैबो जिल्ला बिपिएफनि गासै मावथिफोरा बाहागो लायो। गसाइगावआव बल गेलेबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों सासे फरायसानि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय उपेन्द्रपुरा गामियाव थांनाय सानखालि बेलासि 4:30 रिंगासो समाव गामि साखाथिनि बरग'पा गेलेग्रा फोथाराव लोगोफोरजों जयै बल गेलेबाय थानाय समावनो एसे अखा हाबाय थानायाव हरखाबै सारअन्थाइ गावनायजों उपेन्द्रपुर गामिनि थागिबि बाजुन मुर्मुनि फिसाज्ला किपिल मुर्मु 16 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायबाय थानाय सासे फरायसाया जायगायावनो जिउ गोमायो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो साबकाटा पुलिसा खौरां लाहैयो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय लानानै फैयो होननानै फोरमायो नखरनि सोद्रोमाफोरा। गासै आसामाव एबेक्सन खालामदों, नाथाय बिटिसिआव एबेक्सन खालामनाय नुनो मोनाखै होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव खाम्फा बरगयारिया माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा बुंदों, 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथासिम जायफोरा दं बिसोर गासिबो बिटिसिनि नोगोरारि। बेफोर बाथ्राखौ बुंदों एमसिएलए खाम्फा बरगयारिया आरो बिथांमोनखौ एबेक्सन खालामनाय जानाय नङा एबा बिटिसि ओनसोलाव इनायै हा दखल खालामनानै थाफैनाय एबा सन्देह गोनां बांलादेशिनि हेंथायैसो फैबाय थानाय समफोराव एबेक्सन जानो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा मुंदांखा फावखुंग्रि फुजा मोसाहारिनि बावैसो सिगाङाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांनायनि मोनसे शुटनि ससे क्लिप्स भिडिअखौ थांनाय सानखालि एबा थांनाय सानसे सिगां फुजा मोसाहारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव गोबां सुबुंफ्रा फावखुंग्रिखौ थैबाय होननानै मिनिथावै कमेन्टनि गेजेरजों बुंहरनायखौ नुनो मोन्दों। बिथांखौ मोजां मोनगिरिफ्रा एबा अनसायगिरिफ्रा कमेन्टनि गेजेरजों मिनिथावै कमेन्टनि गेजेरजों लिरदों। बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिबो बिथांनि पस्टआव ओरैबायदि लिरनानै बुंहरदों, 15 जुन 2022 इं अक्ट'खालि कुंग्रिं जौगाखां आफाद आरो कुंग्रिं फरेस्ट रेन्ज मावख' कुंग्रिंनि मददजों जथायै मुलुगनां आबहावा सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै कुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गोजाम आवजार बाजाराव बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। बिमानि मुङाव बिफां गाय, फांसे दंफां दानोब्ला फांबा दंफां गाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोम नखर, गामि आरो ओनसोलाव बिफां गायनायनि जावरिखांनाय लाबोनो नाजानाय जादों। बे हाबाफारियाव आलासि महरै कुंग्रिं फरेस्ट रेन्जनि मावख'नि मावख'गिरि फारियै बीर बाहादुर मगर, केन्द्र नार्जारी, दिल्ली इउनिट एबसुनि आफादगिरि हादुंग्रा नार्जारी, ओनसोलनि गासै माहारियारि आफाद, राजखान्थि आफाद आरो सानसुमै मेलेमजिबिफोराबो लैहोर लैहोर बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।